हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। आङो दा नै फुङावनो सिखारनानै थास' बिबारजों अमा बेदरजों ओंख्रि संनो नागिरदों। थास'खौ मोनायावनो सायनानै लाखादों आं लोगोफोर, थाब संनो मोननायनि। आलु दरनै होफादों आङो, मार मोनजानायनि, खन' जानायनि। नैबे बेदरा मैया मोनायावनो एवनानै दोनखानाय, थास' बिबारजों जानो होननानै। माइ गायहैनांगौ नालाय ओंखायनो फुङावनो संखाबाय आङो। हाखु दाखु संनायजों भिडिअ'फोरखौनो आं मोजाङै लानो हायासै लोगोफोर। जा एसे खेबदोंमोन बेखौनो शेयार खालामदों आङो। नैबे रन्दैखौ फुदुंनानै लाखादों आङो, थास'खौ मानजानो गिनानै रन्दै होबाय। मैथा होबाय, मैथा गोखै। फार्स्ट टाइम जानाय जादों बे थास' बिबारखौ। सानानै लानोसै आं एबार। साखांबाय, बेदर होनोसै। बेदरखौबो माखासे थास' बिबाराव होनोसै, माखासे भाजा एवनोसै। आजाया जानाय नङाना ओंखायनो। बेदर मोननांगौना, दैखौ आङो एसे होदेरबावबाय, रन्दैखौ बेदर मोननो थाखाय। फारसेथिं आजानो बेदरखौ आलदा एवबाय आङो। बे थास' बिबार ओंख्रिखौ जाया, ओंखायनो। ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, दसे जबहोनानै खांदों। आं भिडिअ'खौ लाजोबनाय जायासै। बिदिबा लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।